हेलो लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बेनो जाहैबाय नोंनि आधार कार्डजों लिंक थानाय बेंक एकाउन्टखौ बोरै चेक खालामो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोबगोन होननानै। लोगोफोर, बेनि थाखाय मा खालामनांगोन जोङो? बेनि थाखाय जोङो फार्स्टआव मा खालामनांगोन? जोंनि मबाइलाव थांनांगोन, मबाइलनि ब्राउजाराव। होनबा आङो दा क्रोम ब्राउजार थांसिगोन। नोंथांमोना नायलांबाय था। क्रोम ब्राउजाराव थां। क्रोम ब्राउजाराव थांनानै माय आधार UIDAI बेयाव सार्च खालामबानो जाबाय। सार्च खालामखांनायनि उनाव नैबेबायदि इन्टारफेस फैगोन लोगोफोर। दा बे फार्स्ट लिंकआव थुबानो जाबाय। फार्स्ट लिंकआव थुनानै नैबाव बिदि पेज फैगोन इन्टारफेस। होनबा लगिनआव थुना हो लोगोफोर। लगिनआव थुनानै नैबाव आधार कार्ड आरो केपचा होनानै लगिन खालामग्रोनानै ला लोगोफोर। लगिन OTP फैबाय नै, होनबा बेयाव OTP होबानो जाबाय। होनबा लगिन खालामदो नै लोगोफोर। लगिन खालामखांनानै बेबायदि इन्टारफेस फैगोन लोगोफोर। होनबा जों गाहायजों थां। गाहायजों थांनानै नैबाव मोनसे नुगोन नै बेंक सीडिं स्टेटास। बेयाव थुना हो लोगोफोर। थुनाय लोगो लोगो नैबेनो आंना इण्डियान पस्ट बेंकआव आधार कार्डजों लिंक जानानै दं, इण्डियान पस्ट बेंक एकाउन्टआ। दा बिदिनो गोरलैयैनो नोंनि आधार कार्डजों लिंक थानाय बेंक एकाउन्टखौ नायनो हायो लोगोफोर। दा भिडिअआ बेनोमोन लोगोफोर। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। बे भिडिअखौ जुदि नोंथाङा फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम, आरो जुदि इउटिउबआव नायदोंबा इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।